बे एखे जिनिस गुवाहाटीनि प्रग्रामाव हाग्रामा महिलारि सारा ओरैबायदि माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों जाहाथे गासैबो मोनथिनो हायो आरो बिथाङा मा फोरमायदों जानाय नङा। सम लानानै जोङो रायलायनो रोंनांगोन, सम लानानै जोङो आदाय खालामलांनो रोंनांगोन, अब्लानो गासिबो जाजोबो। जाया होननाय जेबो जिनिस गैया, खिन्थु जायाबालानो थाहोनोबो हायो। बेखौनो होनदों आं, राजनिति पलिटिकेल नेगसिएसननि सायाव गासिबो सोनारगोन। नों मोजांब्ला थिगैनो थागोन, नोंनि साननाया जुदि माबानो मेन्टेलिटिया थिग नंखायाबा नों जेबो खालामनो हाया। साननायफ्रा गोथार जानांगौ, उद्देश्यफ्रा गोथार जानांगौ। नों जेरै बुंदों खामानिखौ बेबायदि मावनो नोंहा जुदि गोसो दंथारबा नों मावनो हागोन। सायावल' खोथाखौ बुंनानै नोंनि गोसोआ जुदि सिङाव थिग नङाबा नों जेबो खालामनो हाया। उद्देश्यफ्रा थिगब्ला गासिबो हाजोबो। मिथिबाय? ओमफ्राय जेनेबा आङो दिनै खोनादों एक्सपिएलटिनि माखासे सोद्रोमाफ्रा नाम थालांबावदों। बेफोरथ' थालांनो नाङामोन। बोरै थालांखो? बेफोर मा बियो? साननायफ्रा दाबो थिग नङा थारमाने। बियो कंग्रेस खालामदोंमोन, बियो बिजेपि खालामदोंमोन, बिदि होननानैसो नागारलायाखै मानसियालाय। बेखौ सोआलै, बे जोंनि उल्थासो। बिदिसो जादों बायदि मोनदां। माखासे एक्सपिएलटिफोर नामा द्रप थालांदों। नामादि द्रप थालांदों, दिनै गासैबो फैजोबाखै। फुरा राजनितिथार। बिदिजों मा खामानि मावनो हादों नोंसोरलाय? एथ' थौले। राजनिति आलदा जिनिस, बे आलदा जिनिस। मिथिबाय? बिनि सायाव राजनिति दा खालाम। बे बिएलटिआ बिराद जारिमिनारि बर' समाजाव, आसामावनो, भारतबर्षआवनो बेबादि सुक्ति दिनैसिमबो भारतआव खालामनो हायाखै। जे जिनिसा जाया, 6 सिडुल होननाया खालि हाजो, पाहार, हिल्सनि थाखायल'मोन। बेखौनो आसाम सरकार आरो भारत सरकारा दायित्व लानानै एमेन्डमेन्ट खालामनानै प्लेनावबो बाहायदों। प्लेनावबो जानो हायो होननानै एमेन्डमेन्ट खालामदों। मिथिबाय? आरो जेनेबा सुक्तिसिमथ' माखासे गोबां जोहोलावजोफोर थैलांबाय। सुक्तिनि उनाव दिनैसिम जायफोर थैनानै थांदों बिएलटिफोर, बिसोरनि नामावबो आङो मोनसे मेमरियेल पार्क बानायनानै दोननो होनदों। मा होनो? जारिमिन दङ बिएलटिआ। साफा साफा सोद्रोमाहा मोनसे जारिमिन दङ। बेखौ जों बावनो हाया आरो बावनानै थांनो नाङा। नंगौ, सुक्तिनि सिगाङाव थैयाखैमोन। सुक्तिनि सिगाङाव थैनायाथ' जारिमिन जानानै थालांबाय मोनसे। मार्टियार्स हिसाबै थालांबाय। सुक्तिनि उनाव गोबां एक्सपिएलटिफ्रा थैनानै थांदों दिनैसिम। दा बिसोरनि मुङाबो जाहाथे जारिमिनाव थालाङो, जों बावनो नाङा। बे हिसाबै आङो एक्सपिएलटि मेमरियेल पार्क होननानै मोनसे बानायनो नागिरदों। आरो आङो इतिमধ্যे हाबो लाखाबाय। बेनि नामाव 10 कौटि फैसाबो आङो थिग खालामनानै दोनखाबाय। बे एखे जिनिस। मिथिबाय? मोनसे खोथाखौ लाबोखानांगौ। बेहाय राजनिति दा खालाम।